एभ्रिवान आङो दुर्बा रासिसवारि रियेलिटि पाब्लिक स्कुलाव फरायनाय आङो एबारनि क्लास 10 एग्जामाव मोजां पास जाबाय 93.2%जों ओमफ्राय आंनि एक्सपिरियेन्सआ बिराद मोजांमोन टिचार्सफोरा आंखौ बिराद हेल्प होदों आङो टिचार्सफोर गैयियाव जुदि हारसिं फरायोमोनबा आंनिबा आं एफा मोजां पार्सेन्ट लाबोनो हायामोन आङो बे स्कुलाव एराउन्ड 6 इयार्ससो जाबाय ओमफ्राय आंनि बे 6 इयार्सनि जार्निया बिराद मोजां थांदों टिचार्सफोरा बिराद हेल्पफुल ओमफ्राय आङो थेंकफुल जागोन आंनि फर्मार प्रिन्सिपाल डेभिड बर्मन सार ओमफ्राय दानि प्रिन्सिपाल ओमफ्राय दानि भाइस प्रिन्सिपाल सारखौबो मानोबा बिथांमोननि हेल्पआवसो आङो आंनि मटिभेसनखौ मोन्दों जेजों आङो बे एग्जामखौ मोजाङै होनो हादों आरो आङो बिराद थेंकफुल टिचार्सनि थाखाय आंनि पेरेन्ट्सनि थाखाय हेल्प होनायनि थाखाय ओमफ्राय स्कुलनि थाखायबो मानोबा आं अपरचुनिटि मोनबाय बे एग्जामखौ होनो थाखाय माबायदि खस्थ' खालामनानै नोंथां आङो खस्थ'खौ मोजाङैनो होदों एफाबो खस्थ' होनाङाखै मानोबा टिचार्स स्कुलावनो बांसिना जाजोबखायो ओमफ्राय न'आव थांनानै आङो 4 आवार्ससो प्रिपेयार खालामो